तो हेलो फ्रेंड्स वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल आंनि यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय तो गाइस दिनै बहुत गोबावनि उनावसो आरोना तो माने जोङो दायो राइन'आव थांनो नागिरदों आरोना ओरैनो बेरायनो माने बैसागुनि एसे ओरैनो थांनो नागिरदों आरो तो बैसागुआव सफैबाय नालाय तो नोंथांमोननोबो देखायगासिनो माने राइन' जायगाया बोरै जानानै दङ तो नोंथांमोना फैनो हागोन आरोना बैसागुनि थाखाय फट'शुट खालामनोबा ओमफ्राय दायो जायगाफोरा माबायदि जानानै दङ दा ओमफ्राय अखा दोमैलु नालाय एसे माने दै फुङाव एसे अखा हादोंमोन आरो दायो माने गारबाय ओमफ्राय जोङो गारनायखाय ओंखारबोबाय आरो ओरैनो सम फ्रि थानायखाय तो नोंथांमोना देखायलांगासिनो नोंथांमोना भिडिअ नायनो इन्टारेस्टबा नायलांबाय थाबानो जाबाय आरो जुदि नोंथांमोना चेनेलाव गोदानबा अननानै प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो लाइक शेयार कमेन्ट खालामदो आरोना भिडिअखौ साबस्क्राइब खालामनोसै लेट्स गो गाइस फाइनाली जोङो दायो मोनफैबाय आरोना तो नोंथांमोननो माने दसे उनाव देखायगासिनो माने जोङो दायो सानफुरथि खाथि जाबाय नालाय एथा दुथासो जाबाय तो माने ओंखाम उखैबाय आरोना ओंखाम जाना फैयाखै न'निफ्राय ओमफ्राय एसे जाना लाग्रोनानै तो नोंथांमोननो देखायगासिनो जायगाखौ माने ओरैबायदि समायना समायना जानानै दङ आरोना तो नोंथांमोनखौ जानायनि उनाव देखायगासिनो जायगाखौ बिराद मानसि जासाबदों आरो नै डाइनिंआनो खालि गैया बेनिफ्राय नै जादों हटेल ओमफ्राय नै भिउआ ओरैबायदि समायना आरोना बिथिं ओमफ्राय नै सान बिबार गावदां गावदां बारनानै दङ आरोना बिराद बिउटिफुल समायना औ नै जानै नै दाउआ मा बुस्थु थायो बेयो मोनथिया ओरैबायदि गोदोर बहा गिनाय नाङोबा एसे थाले तो गाइस माने दायो जोङो ओंखाम जाखांबाय आरोना बिराद गोबावनि उनावसो मोनजाबाय दे माने बिराद मानसि आरोना दिनै ओमफ्राय गोजान गोजाननि फैदों आरोना माने फैदों गोजान गोजाननि बिराद फैदों आरोना तो माने एसे नेनो गोनां जाबाय आरोना ओंखाम जानो थाखाय तो माने जों गामिनिबो बेवहाय माने वेटार थायो नालाय ओमफ्राय बिथांमोनहा जेनेबा बुंबाय जेनेबा आलासिफोरखौ जाहोगोन होननानै ओमफ्राय नोंथांमोननो जाहोसिगोन होननानै बुंबाय बेनिखायनो जोङो एसे नेबाय आरोना तो जायगाफोरखौ एसे नायबाय तो माने नै लोगोफोरा माने एकदम चिल्ड्रेननि जायगा आरोना बियो ओमफ्राय गेलेगासिनो चिल्ड्रेननि जायगायावनो तो नोंथांमोना नायनो हागोन नैथिंगालाय पुरा फुल चिल्ड्रेननि जायगा आरोना बियो एसे मोनाबाय दे ओमफ्राय जोङो माने मोनफैनाया अलमस्ट 3टा जादोंमोन आरोना ओमफ्राय 4टासोआवसो ओंखामखौ मोनजाबाय आरो तो नोंथांमोननो बेखायनो माने अखाबो खोबबाय नालाय एसे ओमफ्राय दायो मोजां नुवाखैबो जानो हानाय तो नोंथांमोना आं जिखिनि हायो एसे देखायसिगोन तो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना नोंथांमोना जुदि बेवहाय बेरायनो फैबा फुल माने कुल मोनगोन आरोना तो माने बेवहाय बिराद जायगा दङ तो नोंथांमोना आङो जेनेबा देखायजोबनो हाया नालाय तो बेखायनो नोंथांमोना जुदि फैयोब्ला बाराद्राय माने
गोसोखौ गोजोन मोनगोन आरोना थ' माने बेवहाय माने बिबारफ्रा ओरैबायदि मोजां मोजां जानानै दङ आरोना दा जेनेबा बैसागु बोथोर सफैबाय नालाय माने बिफांफोराबो गोरलै बिलाइ हमबाय थ' बेनिखायनो बिराद मोजां जानानै दङ आरो दा बेवहाय थ' नोंथांमोना फैबाथाय नुगोन थ' नोंथांमोना फैबानो जाबाय बैसागुनि एसे बेरायफैबानो जाबाय ना फैनो नोंथांमोना गोसो दङब्ला थ' आङो दायो गिदिंगासिनो ओमफ्राय नोंथांमोना आं जिखिनि हायो बेखौ देखायगोन थ' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थायोबानो जाबाय ओमफ्राय अखायाबो एसे खोब्बाय नालाय ओमफ्राय माने एसे खोमसि बायदि नुहांबाय आरोना खोमसि बायदि नुदों थ' नोंथांमोना मोजां नुवाखैबो जानो हानाय भिडिअखौ थ' नोंथांमोना जिखिनि नुदों बेखौनो माने सन्तुष्ट साननानै लादो आरोना थ' माने बिबारफोरा अलमस्ट बारजोबदों आरोना थ' नोंथांमोना नायनो हागोन नै आं नोंथांमोननो फुरा भिउ गिदिंनानै देखायसिगोन ओमफ्राय नैथिंगालाय मोनसे फिल्ड बायदि दङ आरोना ग्राउन्ड बायदि दङ ओमफ्राय बेवहायनो माने बिराद मानसिफोरा माने फट'शुट खालामो आरोना थ' ओरैबायदि मोजां आरो बेखिना जायगाया माने बहुत मानसियानो बेवहाय फैनानै माने फट'शुट खालामो आरोना थ' गाइस नैथिं माने बिराद फट'शुट खालामगासिनोमोन ओमफ्राय नै उन्दुलायबाय आरोना बिराद बबेनिथाय बिसोर मिन्थिया ओमफ्राय उन्दुलायबाय आरो फट'शुट खालामनाया बिदिनो आरोना राइन' इक' रिजर्टआ थ' नोंथांमोना फैयोब्ला बांसिन एक्सपिरियेन्स मोनगोन थ' मबाइलाव माने एसेबां मोजां नुखाया नोंथांमोनाथ' मिन्थिखायो जिखिनि मेगनजों नुनाय थ' बिदि नुखाया केमेरायाव नै बिदि जानानै दं आरोना गोमो गोमो माने नोंथांमोना फैब्लानो जाबाय माने एक्सपिरियेन्सखौ लायोबानो जाबाय जाय फैयाखै ओमफ्राय आंथ' फैखांबाय अलमस्ट 10 बारसोआनो जाबाय आं आरोना बैथिंबो माने हाजोबो दङ नालाय खाथियावनो ओमफ्राय बेवहाय माने सब जिबलेन टिबलेन दंजोबो आरोना थ' माने बै हाजोनिफ्रायबो ओरै ओंख्लायनाय माने जिबलाइनबो दङ आरोना थ' नोंथांमोना बेयाव गाखोनो हागोन ओमफ्राय जिबलाइननि प्राइसआ एसेबां नङा 300 ओमफ्राय जिबलाइननि प्राइसआ थ' नोंथांमोना जिबलाइना बैथिंनिफ्राय ओमफ्राय बैथिंसिम लागि नोंथांमोना जिबलाइनाव गाखोलांनो हागोन आरोना थ' ओरैबायदि मोनसे एक्सपिरियेन्स लानो हागोन आरोना थ' गाइस ओमफ्राय दायोथ' बहुत मोनाबायखौनो होनजायो ओमफ्राय जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै इन्टारेस्टेड मोनदोंब्ला अननानै लाइक शेयार कमेन्ट खालामदो आरो लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामदो आरोना थ' माने दायो एसे मोनाबायबो नालाय थ' भिडिअखौ बेखौनो फोजोबनोसै ओमफ्राय नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला अननानै शेयार खालामलायदो आरोना थ' दिनैनि ब्लगखौ बेखौनो फोजोबनोसै आरोना बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायसिगोन दिनैनि थाखाय एसेनोसै बाय बाय